लोगोफोर दिनैहाय माने सौफैलायबाय आरोना कम्पानि सोलायबाय आङो थारमाने दिनै मोनफैबाय नाग्रिजुलि आरोना तामुलपुर नाग्रिजुलि दा नायदो नै कम्पानि गोदान फुरालासे निउ ब्रेन्ड बनायगासिनो दं ब्रेन्ड निउ फुरा नै केसार बानायगासिनो दं आरोना नै सोलिथ'वाखै ओमफ्राय ओरैबो नै खामानि सोलिबाय थादों आरोना नै बेफोराव सेस सेन्टारफोर गारजोबगोन ओमफ्राय जोंहा नै टेंकारा दै माबाना होदों आरोना हाद्रि बारा जाबाय नालाय ओमफ्राय जोंहा मिस्ट्रिफ्रा नै बनायगासिनो दं बेल फिटिं बानायदों आरोना बिराद गिदिर केसार मिल जागोन बेयाव जोंहा मालिकआ आरोना नै आं लागासिनो नाग्रिजुलि दैसा आरोना बियो नै बिराद मस्थ' गिदिर गिदिर ना मेचिनफ्रा नै थ' नायदो लोगोफोर नै माबायदि केसारा डेन्जार आरोना नै नाग्रिजुलि दैसायाव तामुलपुरथ' मोनहैद्राया तामुलपुरनि एसे सिगाङाव आरोना आरो टंलानिफ्राय फैबा बारा गोजान जाया तामुलपुरा एसे गोजान साब जायो आरोना नै नाग्रिजुलि दैसायाव बेबायदि आरो मेचिन बानायदों आरोना नै जोंनि मालिकआ बेफोराव फुरा थिं आरोना बेयाव रुम बनायगोन रुम बनायनो थिं लाबोदों ओमफ्राय मेचिनफ्रा नै मा गिदिर गिदिर मेचिन आरोना नै नायदो नै बैफोर माने अपारेटरनि रुम जागोन अफिस रुम ओमफ्राय ओरैबो दं नै बेयावबो माने रुम जागोन सिकिउरिटि रुम ओमफ्रायथ' ओरै जोंहा नै मेचिना आं दायो गारियाव थांसै आरो नागासिमान बेजों माल लायनो थांदों आरोना नै माने बेजों साहा गालावसो लायनांगौ आरोना मालखौ बगामाथि पिकनिक स्पट खाथियावसो लायनांगौ आरोना बे बगामाथि नदियानो बियो बहुद गोजानाव लायनांगौ आरोना लोगोफोर